दाबो हिमते उनके जों दाबो हिमते फाइ सबायगा जोंनि राधानगर गोसखांगो के आरो अतिनिनो सालि रेलिबो कायथाम टेब्लिउ दङ कायथामनि बिसिं कायसाव ओंखायके इखो जोंनि हुकुम रोंजा सिरि सिटिनि गान मुं जुमुंनो जुमुय जोंनि बुमासं माइ जबै दंलायो दाबा दैलायजा सामरम खलायै माइ सुबै दंलायो अब हायकेने सिरि सिटिनि सिनि हुकुमनो दिनि हायं हा बसारंनि सालसं फुनुंगानि बागैनो दिनि फायलायजा ओंगेके यां फाइजों नरं नुबै मानखाना बेलेखेना नायथो तो खलायै सिनि बुमासं रोगोनारि सा गानलायै माइ सुग्लाय दंलायो आबनि बिसिङो दुमाबो नों दङ आबो हाय ताबुनि जराव तो जों दुमारक दापा तामि हिंसि सिनिया आबनि बिसिङावनो सिनि हुकुमनो नारंनानि बागै दिनि सालो अब हायके सिनि 19 एबा 20 ट्राइब्स नि जत सिनि दिप्रासा लुगुरो मानजगै दिनि अ सालनो सिनि हायं हा बसारंनि सालनो दिनि जों नायथो तो खलायै पालि तंलायो गानिलो युवन केनु नुखनाय याङै सिनि मेडाम तंथतो खातुं खाजानि बिसिंति खलायो हहम ददम खलायै सिनि मेडाम संबो मोसाय फाइतंमनि नुजाखा दिनि अ साल बेलेकनि सिनि बागै नांगौ मनि सा